जोबोर दुखुनि बाथ्रा जोंनि गहपुर ओनसोलनि थाखाय गहपुरनि नङा बिथाङा आसामनिबो सासे मुंदांखा देंखोगिरि मानोना बिथाङा नीलेश्वर ब्रह्मनि उनाव बर'फोरनि गेजेराव रेडिअ'आव खुगा मेथाइ खननाय होनना बुङोबा जोङो धनेस्वर गयारि आदैनि नामखौ जों मख'नांगोन। बिथाङा बिजिनियाव थानाय समावबो हारिमुनि जायखिजाया हाबाफारियाव देंखोनि बिथिङाव गोख्रों बिहोमा दंमोन आरो गहपुराव फैनायनि उनाव बिथाङा गहपुर ओनसोलाव जि मोनसे बिहोमा होलांबाय हारिमुनि सायाव देंखोनि सायाव बेखौ थारैनो जों बावनो हानाय नङा। हरखाबै बिथाङा गोबाव समनिफ्राय जोङो बेमारजों जुजिबाय थादोंमोन, नाथाय मैयानि दिनाव बिथाङा हरखाबै रुंसारि जाबाय आरो बिथांनि रुंसारि जानाया जोंनि ओनसोलनि थाखाय जोबोद खहा। मानोना बिथांबायदि खुगा मेथाइ बिथिङाव गोथौयै मोनदांनाय गोथौयै बिहोमा होलांनो हानाय आरो जोङो सासे दंबावो होननानै साननो हाया। बेनिखायनो आङो बिथांनि बे रुंसारि सानाव बा रुंसारि जानायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय दुखु फोरमायबाय आरो बिथांनि जिउमाया जों सोरगोआव आलो गोजोन थाथों आरो बिथाङा जोंनो जि मोनसे लामा होलांबाय हारिमु बिथिङाव हारिमुखौ गोख्रों खालामनायाव हारिमुखौ माबोरै लाखिनांगौ माबोरै संरैखा खालामनांगौ बेफोर गासैबो बिथिंफोरखौ जोंनो बिथाङा फोरोंना गालांदों आरो बिथांनि बै लामाफोरखौ जोङो लालांनांगोन आरो गहपुरनि साफ्रोमबो गहपुरारि बिथांमोनहा बिथांनि बे लुबैनाय बिथाङा मोनसे बाथ्राखौ लुबैदों गले गले बुंलांदों बिथाङा जे हारिमुखौ जोङो गोख्रोङै लाखिनांगोन खुगा मेथाइखौ जोङो सरसा खालामनांगोन। आंबो बिथांनिनो बे बोसोनखौ जों जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा रायजो राजाफ्रा माने लाखिलांनो नाजायो बेखौनो आङो खावलायबाय आरो बिथांनि रुंसारि सानाव फिन आंनि गोसोनिफ्राय जोबोद दुखु मोननाय आङो फोरमायबाय। जोबोद दुखु गोनां दिनैनि साना। बिथाङा मैया बेलासिनि 5 बाजियाव रुंसारि जाबाय। दा बिथांनि हारिमुआव जि बिहोमा दंमोन माने जोङो बुंनानै जोङो बुंस'नो हाया। थ' जों बिथांनि अननायावनो जोङो दिनै गोबां जायगायाव बा जों सिनाय जादों आरो बिथांनि अननायावनो जों दिनै जिथुनाखि बर' हारिनि हारिमु बेखौ जोङो गुबुन गुबुन जायगायाव जों दिन्थिनानै फैनो हादों। दा जोबोद दुखु गोनां। दा बिथांनि अननायावनो जोङो थांनाय दिल्लीनि जिथुनाखि बड'लेण्ड महत्सब बिथांनि अननायावनो जोङो बेखौबो जोङो जाफुंसार होनो हादों होननानै जोङो हास्थायो आरो थांनाय बोसोरनि जिथुनाखि बुहुमनां बागुरुम्बा मोसानाय बेवहायबो बिथांनि गोबां बिहोमा दं होननानै जों सानो। बिथाङा हारिमुनियावहाय गोबां शर्ट मुभि आरो फिल्म बिथाङा बेयावबो स्क्रिप्ट आरो गोबां लिरबोदोंमोन। बिथाङा बर' सावथुननि गोबां स्क्रिप्ट लिरबोदों आरो गोबां हारिनि गोबां माने हारि माहारिनि बर' फरायसा आफादनि बर' थुनलाइ आफादनि गोबां खामानियावनो बिथाङा गावनि गोसो मोदोम माने सोलेरखौ बेहायनो बावसोमोमोन। दा बिनि थाखायनो दिनैनि सानखौ आं माने जोबोद दुखु गोनां होननानै आङो बुंनो सानो।